हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि लोगोफोर लोगोफोर दिनैहाय आं गोदानै बर'नि फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ नोंथांमोननिसिम लानानै फैलाय बायदि लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल ससे इन्ट्र'खौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर जाहा बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर' बिथांनि रोजाबनायजोंहाय मोनसे गोदानै बैसागु मिउजिक भिडिअ रिलिज जानो थांगासिनो दङ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय जोंनि हारिमु दे लोगोफोर लोगोफोर बे फैनो गोनां जोंनि हारिमु मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअहायनो गाहाय जों फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'निनो बयजोंबो सिनायजानाय एक्ट्रेस बिथां हेलिना दैमारिजोंनो लोगोसे इलिसा बर' बिथांमोना दे लोगोफोर आरो लोगोफोर जाहा बे जोंनि हारिमु मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनि केरिय'ग्राफखौ खालामदोंमोन बिथां लेसन रामिया दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे फैनो गोनां जोंनि हारिमु मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दानिफ्रायनो सोर नायनो एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे लोगोफोर नोंथांमोना जोंनि हारिमु मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय माखासे सान नेना थाथ'बानो